बिटिआरथ' जाथ'वाखै बिटिसिखौ गारनानै नों इमिडियेट खाट खिन्थु आं जोंबाय नोंखौ फंबाय हिसाबै नोंखौ आं दहाय जेबो माबायाखै। इन्ट्र होनाय बायदि दिनैनि भिडिअआ जानो थांगासिनो दङ एसे कमेडिबो जागोन इन्टारेस्टिंथार आरो आङो नायनानै जोबोद माने मिनिफ्लांबाय थादों आरोना सातथा दैमानि दै लोंना फैनाय नोङो प्रकाश नार्जारि बिथांनि फारसे गोबांथार बाथ्रा बुंदों जोंना आदैया मा बाथ्रा नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दं नैबे भिडिअनि गेजेरजों आरो बेनि उनावहाय आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोनानै सानदों जिहेतु मैया गोबांथार निउसनि गेजेरजों खौरां बिजोंनि गेजेरजों मोनथिनो मोन्दोंमोन माखासे लेन्डनि हा पाट्टा राननाय रानिनि आरो अमानि बागै बिना गयारि बिथांनि फारसे बिक्रम दैमारि आदा बिना गयारि गोबां बाथ्रा ना आरो लोगोसेनो सुइजारलेण्डनि जि थासारि सुइजारलेण्डआव माबायदि खामानि जागासिनो दं बेफोरनि सोमोन्दै मोनसे भिडिअ नोंथांमोनजोंहाय थाबैनो लाबोनो थांगासिनो दं बेनि सिगां नैबे भिडिअखौ जोङो नायग्रोना लानोसै मा इन्टारेस्टिं जागासिनो दङ सातथा दैमानि दै लोंना फैनाय सोर व्यक्ति बियो ना बेनि फारसे मा बाथ्रा सिखांदों बेखौ जोङो नायनि नोजोर होनि आरो बेनि फारसे खावलायो आं नोंथांमोना बेनि फारसे कमेन्ट खालामना फोरमायहरदो बड'लेण्ड टाइगार बायदि जानो थांगासिनो दं नामा बिथाङाबो स' नायलांसै खुलुमबाय साफ्रोमखौबो हेल' एसपि ब्लगनि नायगिरि नोंथांमोनखौहाय फिन खनसे हेल' एसपि ब्लग चेनेलाव बरायनाय थाबाय बिएम सोदोब इउटुब चेनेल प्रकाश नार्जारि फंबाय बा बाबु बिथांखौहाय गिटारजों दामगोन होननानै सासे आदैया बुंहरदों बिथाङा सोर बेखौ खोन्थानो थांगासिनो दं नोंथांमोननो बिनि सिगां बिथाङा मा बुंदों आङो फंनैसो नोंथांमोननो बुंथिना होनो लुबैदों लिभिं रिलेसनावबो थायो होननानै मोनथिनो मोन्दों दा बिथाङाबो खोनादों होननासो बुंदों आरो लोगोसेनो बाथालबारि गामियावहाय सिफुं दामना होनांगौबा हुइसेल सुनानै होनांगौबा बे आरो डेन्जारसिन थांबावगोन आरो बाथ्राया बेबायदि होननानै फोरमायदों दा क'क्राझारखौ लानानै बिथाङा बाथ्रा बुंदों जे क'क्राझारा बिथांमोननि खांख्राइ नागिरनाय बा बायदिसिना ना हमनाय खांख्राइ नागिरनाय बेबायदि जायगा दा बिथांमोना बिफां गायग्रा आरो फिथाइया बा बिबारा बारनायखाय दिनै सोरबा बाहेरनिफ्राय फैनानै जानो फैदों बिदि होननानै आदैया बुंदों मा बुंदों जोबोद इन्टारेस्टिंथार प्रकाश नार्जारि बिथांखौहाय वार्निं होदों 25 नभेम्बरावहाय माबा प्रिलिम कम्पिटिसन ना मा दङ जाहैदों स' बेनि सिगां बिथाङा गावखौ खावलायदों जे प्रकाश नार्जारिखौ खावलायदों जेलाव सोना दोन नङाबा गवा बे थानानै दा बियो मा सोर दा बिथाङा बुंदोंबो इउपिपिएलनि चेयारमेन होननानैहाय हयथ' मानि चेयारमेन बेखौ रोखा जायाखै आरो बिथाङा जोबोद रागा जोंदों फुंनि 8टानि सिगां फैसाखौहाय सुदै मुलै जुदि मोनाब्ला दिगदार दङ होननानै बिथाङा बुंदों शेयार खालामबो खोन्थाहरदों स' बेनिखायनो बिथांनि भिडिअखौ आं लाना फैदों आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना भिडिअ जोबजासिम जोबोद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दं भिडिअआवहाय आरो प्रकाश नार्जारिया थारैनो बेबायदि फैसा लामारो नामा बिथाङा अजद दैखांदों जे बिथाङा बेबायदि जानला मेनला उल्था-बुल बखिलाबायनानैहाय सोरबा एमएलए एमफोरनि नाम फाननानै माने फैसा कालेक्सन खालामो जाहैदों आरोना बेबायदि बाथ्राखौबो खोनानो मोन्दों दा इउपिपिएल भार्सेस इउपिपिएल नैबे जुद्धआ जागासिनो दं बिथाङा बुंदों इउपिपिएलआ मोनसे मोजां पार्टिखौ दा बिथांमोन बायदिया फैनानैहाय गाज्रि खालामनो नागिरदों प्रमद बर' साराबो जोबोद मोजां दा बिथांनि नाम फानथिंलाबायनानै बिथां बायदि इउटुबारफ्रा प्रकाश नार्जारि बायदिया फैनानैहाय गुलाय गुजाय खालामनो नागिरदों होननानै बिथाङा बुंदों दा माबायदि गुलाय गुजाय खालामदों बेखौथ' जों मिथिला आरो बेराफारसेथिं बुंदों बिटिआरआवहाय गोजोन फैदों ना बिटिसि होनना बुंदों बिथाङा बिटिआरथ' जाथ'वाखै बिटिसि होननानै बुंदों दा बिटिसिखौ गोजोन फैदों होनना बुंदों नंगौ फैदों होननानै बुंदों बिथाङा बिटिसिआव दा बिथाङा गरम लाबोफिननो नागिरदों बिटिसिआव गरम लाबोफिननो नागिरदों आदैयानो जाहैबाय बिपुल मुसाहारि ना बिथाङा गिटारजोंहाय दामनो ओंखारदों प्रकाश नार्जारि बिएम सोदोब इउटुब चेनेलनि सामलायगिरि बिथांखौहाय थारैनो बिथाङा प्रकाश नार्जारिया मा खालामदों खालामाखै क'क्राझारावहाय जों बेखौ बुंनो थाङा लिभिं रिलेसनाव दं गैया नंगौ नङा बेखौहाय रायजो राजा नोंथांमोना जुदि मिथिगौबा फोरमायहरनो हागोन
आं नैबे भिडिअनि जि बुंनाय बेखौ नोंथांमोननो शेयार खालामदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानैहाय बेनि फारसे मा बुंनो सानो कमेन्ट्स खालामहरनानै फोरमायहरनो हागोन। प्रकाश नों बिराद पावारफुल होनना लादोंना नोङो नैबे गिटारजों नोंखौ बुथारगोन आं मिथिबाय प्रकाश शेयार खालामना हो बयबो बे प्रकाश इउटुबारखौ गाबोन 8थायाव फैसा मोनाबा गोदागोन नोंखौ मिथिबाय बबे जायगायाव केस होयो कर्टआव होयोना एसपि डिसिपिनो होयोना सोरनो मिनिस्टार सोरबा इएमजिएमनो हो नोंसाला गाबोन 8थायाव फैसा मोनाबा प्रकाश इउटुबार नों जिजोब्बाय खिन्थु नोंखौ आयना बिसार खालामनाय नङा खुख्रियासो बिसार खालामबाय मिथिगा आं हले बुंखाबाय बे मुसाहारिया बिपुल मुसाहारिया बिराद डेन्जार मानसि जों कालसारनि मानसिलै जों बिराद सादा सिदा मोजांखौ मोजां मोनो गाज्रिखौ गाज्रि मोनो नों बादि फां फुं 7था मुलुगनि दै लोंनानै फैनानै बाहाय थगाय थसि फैनानै नोङो बिटिआरखौ नोङो गुबुंले खालामफैदोंना सोरबा इएमजिएमखौ बदनाम होयै होयै नों फैसा खांदोंना सालाबाय था हा जोंनि प्रमद बर' शिबखौ नों बदनाम होनानै फैसा खांदों दा नोङो जिजोबगोन नोङो प्रकाश मिथिखाबाय नोंखौ बुथारनो आंनो फार्स्ट फैसाबो टाइम नाङा 5 मिनिटबो टाइम नाङा मिथिबाय आं गोसो जायोबा जों बिराद जेनुइन मानसि गान लिरग्रा मेथाइ खनग्रा एक्टिं खालामग्रा मानसि जोङो बुरबक जों जानला माला मानसि नङा खिन्थु नों आंनिफ्राय थाखा आंनि मेगनानो आंनि आखाइनिफ्राय नों थाखा आजावनानै नों आंखौ सोर होनबावबाय आंखौ सोर होनबावबाय नोङो बिपुल मुसाहारिखौ नों सोर होनबावबाय नों खिन्थु बिनि फिननायखौ बावला नोङो नैबे बासनि गेजेराव मोनगोन बेथा मिथिया बुजिबाय दा नों बहा खारो खार क'क्राझाराव गारनां खिन्थु आं बुंबाय क'क्राझारखौ गारनां खार नोङो बबेनि दादागिरि जाफैदोंलै गोजाननिफ्राय फैनानै क'क्राझारा गासिबो जोंनि गेलेग्रा फोथार जोंनि मैगं खाग्रा फोथार जोंनि सेसा नेवलाय खांख्राइ नागिरग्रा जायगासो बुरबक नों क'क्राझारखौ गावनि मोनदों नामा नों आं बुंबाय सिदाय बयबो लोगोफोर शेयार खालामना हो बे हारामिखौ शेयार खालामना होजोब गासिबो फैसाया गाबोन बोसोरनै जाबाय फैसाया खिन्थु 6% सुद दाजाबनानै जुदि आं मोनाबा दा नों जिजोब्बायलै मिथिबाय सान्थि जादोंनो जोंना बिटिआरआ बिरादनो सान्थि जादों येस खिन्थु बिपुल मुसाहारिया गरमखौ लाबोफिननो थांगासिनो दं मोजांबासो मोजां मोजां नङाबा खिन्थु जों गरमनिफ्राय फैखानाय मानसि नालाय नोङो मोजाङै था प्रकाश आंनो गाबोन 8थायाव आं गिथाखौ बुंहरबाय 8थायाव जुदि आंनि फैसा सुदै आसुदै फैयाबा नों जिजोबगोन बेटा मिथिगा जेसे हागौ एसे शेयार खालामना बे प्रकाश इउटुबार फाल्थु साला हिनजाव गुन्दा बे साला हाराम हिनजाव गारनानै फैनानै बाव हिनजाव गोदान लाफैफिनदों दा माथो हाबायानो जाबावगोन बासालबारिनि रायजो खालामबाय लिभिं टुगेदार थाबावो नों साला नों बादि फाल्थु मानसिया इउपिपिआव थानो समायो सैमा साला बासालमारिनि आं लोगोफ्रा बुंजोब्बाय आं जुदि फेंफा सुनांगौबा बासालमारियाव नोंखौ 1 मिनिट नाङा आंनो मिथिबाय नों बादि मानसिखौ मिथिनो हिनजावानो हाबा जाबावखैसो खोनाबावदां आं बेबादिखौ बुंनो थाङाखै खोनादों आरोखि आं मालायनिफ्राय बहा हाबा जायाब्ला हाबायानो जायाखैसो मावदों जाबायबो जानो हागौ खोमा आं बेखौ मिथिला खिन्थु नोङो 7था गाथोननि दै लोंनानै फैनानै आसोल मानसिफोरखौ सौग्रावाखैथ' दिनै बिपुल मुसाहारिखौ सौग्रावजेनबाय नोङो बुंदोंना प्रमद बर' सारखौ फन हरहोनानै जेलाव हरनो नांगौ दालि ओंख्रि जानो दहाय बुंबाय बे आंखौ गावनि बिसिनि सिगाङाव आंखौ अपमान होबाय आङो प्रकाश गोजो जोङो मावबोनानै इउपिपिनि बिफां गायनानै दिनै बिफांनि फिथाइया थायनायखाय बिफाङाव बिबार बारनायखाय बिदै सोबनो फैदों फिथाइ जानो फैदों दा नोंसोरो बेथाफोर हा ओमफ्राय जों बिफां गायग्राया नोंनि न'निफ्राय गोदोनायाव हमनानै नोंनिफ्राय माने बाहेरायाव थांनानै माने आउट खालाम हरजानाय मानसि आरोखि जों डास्टबिननि मानसि बबेनि मिनिस्टार नोंलाय बिगुर बबेनि मिनिस्टार जादों नोङो जेबो बखिनांगौ गैया बुंनांगौ गैया जोङो आङो पलिटिकेल पारमानेन्ट बुस्थु नङा बर्थमान आं इउपिपिनि बिराद गरा आं चेयारमेन इउपिपिनि नों घन्टा बिफाङा देरनायखाय गिदिर दालाय दास जानानै बिबार फिथाइ थायनायखाय नोङो बुंनो फैदों नामा आं उमुक शिबनि मानसि उमुकनि मानसि घन्टा प्रमद बर' सार बादि मोजां मानसि गैया दासान्दि बिटिआरआव खिन्थु नोङो बेखौ नाम लायै लायै फानला बायनानै नों 5 लाख 3 लाख 10 लाख फैसा कालेक्सन दाखालाम नों बेटा नों जिगोन बेटा मिथिबाय नों जिगोन 1 मिनिट 1 सेकेन्डबो नोङो थानो हानाय नङा क'क्राझाराव आरो नोङो 1 किल'मिटार बाहेरायाव दा ओंखार बेबादि एखलबा
सोरनो केस होनोलाय बिगुर सोरनो केस होनो नोङो बबेहाय केस होगोन नोङो होलाय नोङो दे आंखौ एडभान्स केस होनानै जेलाव दोनखा नङाबा नों बिफद दंसै आं हले बुंखाबाय नै आं र' माने फिल्म जा माबा कम्पिटिसन दङ 25 तारिखसिमखौल' आंखौ हगार माने जोंहा नभेम्बरनि 25 तारिखआव फिल्म कम्पिटिसन जागोन बिसिमखौल' आंखौ हरगोन बेनि उनावनो आंखौ जेलाव सोनानै दोनखा नङाबा नों बिफद जागोन खिन्थु बुंखाबाय आं बयबो जेसे हागौ एसे शेयार खालामनो हालाय बे प्रकास मुन्डाखौ